खन्थाइनि मुं बर' बिमानि मोदै लिरदों दानसोरां इस्लारि। आय' बर' बिमाफोरनि मेगनाव निजोरा जानानै बोहैनाय मोदैयालाय बेसेन गैया नामा? रावजोंबो अनसायजाया माथो। बर' बिमाफोरनि मेगना मोदैनि फुंखा नामा? मानोथो बोहैबाय थायो दैमु निजोरा बादि? अरनबारियाव रायजो जाजेनबोनायनिफ्रायनो दिनैनि बे बादायारि मुगायावबो बर' बिमाफोरा दखना फैसालिजों हुगारो मेगनाव दाहानि दुंब्रुद मोदै। गोसो बायग्लिना रुखु रुखु गाबो दबाजों मोखां फांथेना। रोजा रोजा बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम लाना जिउ बावलांबाय सुथुरफोरनि आखायाव। जावरि होलांबाय बिमा माहारिनि मेगनाव दुखु दाहा आरो हांमानि मोदै। गोबां बर' बिमाफोरा खोमोरनांबाय खाफालनि सिन्दुर। मेगन सिगाङावनो गावथार जाबाय बुथार जाबाय गोरबोनि अनसुला मोदाय आरो अनजालु फिसा। जिनाहारि खालामजाबाय सौसिनांबाय आरो जिउनि साजाबो होजाबाय। रोजा रोजा बर' बिमाफोरनि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय फिसाफोरा जानांबाय मावरिया आलाय आथानि बिबायारि। बेखायनो राननो रोंला अरायबो बर' बिमाफोरनि मेगनाव दाहानि मोदै। आयह बर' बिमा। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।